मोनसे कुइसन सोंनो आरोना बेसेबां गोबाव जाखो दा रिलेशनशिपा खोन्थालाय बे समावनो सिख्लानिफ्राय बुरैयाव बिदाय होनाय जाबाय आरो ट्रेन्सफार खालामनाय जाबाय आरो लोगोफोर संसार जादो हौवाजों नांलायनानै बुलायनानै न'आव खारनानै थाहैनाङा जों लाना फैफिननो जोङो मोनसे गिफ्ट लाना फैदों ओमफ्राय बेखौनो दायो होनो सानबाय आरोना नोंथांमोनहाबो नायनो एकदम फिसासो आरोना गिफ्टआबो हेलौ लोगोफोर दायो नै लोगो सासे जोंहा बुरैसिगोन आरोना दिनैनिफ्राय ओमफ्राय दा बिथांखौनो एसे सिनायथि होनो नागिरदों आरोना दिनैनिफ्राय सिख्ला मा होनगोन बेखौ सिख्लानिफ्राय बुरैयाव ट्रेन्सफार खालामसै आरोना जोङो बुरै खालामसै ओमफ्राय बिथांखौ एसे सिनायथि होनो नागिरदों आरोना आङो जाय बिथाङा दिनैनिफ्राय बुरै लिस्टआव थांसिन आरोना सिख्ला लिस्टनिफ्राय दिनैनिफ्राय जों बेखौ दानख'नाय जासिगोन बिथांमोनानो जादों बिथाङानो नै जाबाय दिनैनिफ्राय बियो माने बुरै लिस्टआव गोलैसिगोन आरोना जोङो दिनैनिफ्राय बिथांखौहाय बिदाय सिख्लानिफ्राय आरोना जोङो बुरैथ'आ दे जोङो बहुद टाइम दंबावो नाथाय बिथाङा आरोना माथो खालामनो मोजाङै संसार जालांदो आरोना ओमफ्राय बिथाङा गाबोन हाबाया गाबोन माबायदि मोनदों एसे गोसोखौ खोन्थालाय दाथ' जेबो फिलिंस फैयाखै गाबोन माबायदि मोनो मिथिला आरो बुंखाबाय बारा गाबनाङा दे गाबोनो आं गाबनो रोङाथ' गाबा बुंखादों गाबा मेगन मोदै हुगायग्रा बे दंखायो बारा गाबनाङा आंसो थानो हानाय नङा हरसा नायनानै थानो हानाय नङा आं आरो मेकआपआ खारगोन बारा गाबनाङा एसे गाबबानो जाबाय आरोना गाबबाबो ओंखायनो आरोना दा बिथांखौ जोङो बे समावनो सिख्लानिफ्राय बुरैयाव बिदाय होनाय जाबाय आरो ट्रेन्सफार खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर जोङो साथामजों दिनैसो लोगो मोनलायदों आरोना बिराद गोबावनि उनाव बिथांनि हाबायावहायसो लोगो मोनलायनाय जाबाय ओरैबायदि गोबाव जाबाय आरोना जोंनि फ्रेन्डशिपआ माने 14निफ्राय ओरैबायदि जोङो बिथाङा दिनै हाबा जासिगोन आरोना होमबाबो फ्रेन्डशिपआ बाया आरोना जेनेबा थांबाय आरो बुरै हिसाब जोंबो लासै थांगोन जोङो बिथांखौ दायो थिनहरग्रोनाय जाबाय आरोना बिथाङा मोजाङै संसार जादो हौवाजों नांलायनानै बुलायनानै न'आव खारनानै थाहैनाङा जों लाना फैफिननो जाफिनबाय जेबो नङा दे मा होनोमोनलाय मालाबा बुलायबाबो सिरि बुलाय खोमाबानो जाबाय आरोना मानसिफोरजों बुलायलायनाङा न' सिङाव बुलायबानो जाबाय दरजा फांनो खिन्थु थैलायलायजासे दोलायलायजासे डक्टरनाव थांलायलायजासे बुलायनाङा आरोना ओरैनो जास्ट बुलायलायबानो जाबाय आरोना गोसोनि दुखुफोरखौ इमसनफोरखौ एसे खारहोनो थाखाय बेसांखिनि आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथांनि हाबाया गाबोन नालाय बिथांखौहाय मोजां रुजु रुमु संसार मोनजालांनायनि थाखाय उइस खालामहरदो आरोना गासैबो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिथांनो लोगोबाबो माने इसेबां स्पेसियेल बायदि गिफ्ट होनो हायासै आरोना फिसा मोनसे गिफ्ट लाना फैदों ओमफ्राय बेखौनो दायो होनो सानबाय आरोना नोंथंमोनहाबो नायनो एकदम फिसासो आरोना गिफ्टआबो जेबो नङा स्पेसियेलबो नङा आरो पसन्द जागोन जाया जिखुनु जायानो नायबानो जाबाय आरोना फिसा गिफ्ट होबाय आरोना लोगोफोर फार्स्ट गिफ्ट लाइफआव फार्स्ट टाइम गाबोन बिथांजों आङो लोगोरि जागोन आरोना हाबायावहाय गाबोन बिथांनि लोगोरि जानो थाखाय दंफैयो आरो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लानोसै आरोना देनां आंहाबो जानांगौ ना नायदो दे बिहा फैबाय थादों लोगोफोर खार मानसि बिहा आं खोन्थानानै होखाबाय लांग्रायानो गैथ'आ दंखायो मेरला दंखायो लांग्रायानो गैथ'आ आंखौ दाबो नङाबा दंखायो लोगोफोर आं बावगारलांबायसो बुंयै अपेन पसन्द जायाखैबा जायाखै बुंबानो जाबाय जायाखैबा जायाखै नङा होनबाबो गोसो गोरबोनिफ्राय अननानै होनाय गिफ्ट आरोना आसुगुरा बायगोन दे खोथा गैया गिबानोसै पसन्द जायाखैबा जायाखै बुंबानो जाबाय जेबो नङा बेखौनो लाना फैबाय आरोना आङो नायदो लोगोफोर मोजां मोनदोंना आंबो बिराद पसन्द जाबाय मानसि गुफुर खानाय पसन्द जालायखानायखा आरोना लोगोफोर खोन्थाहरदो मोजां मोनग्रा माने खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर थेंक इउ स' माच आं माने खिथादों
दे बिथाङा आरो दे मा होदों बिनिखौबो आनबक्सिं खालाम दे सेकेन्ड गिफ्ट आयो मालाय मोननै लाबोदों थेंक इउ दे आनबक्सिं मोननै आं मोनसेल'सो लाबोनो हाबाय सनिया जागोरबाय दा नै इयो जागोरबाय दायो बिथाङानो फार्स्ट जागोरबाय आरोना मोजाङै संसार मोनजालांथोंसै नायनो लुगैबाय आङो दे दे मैदेर फिसा गाबनाय गाबबाय लोगोफोर नै फेमिलि जासिगोन ना आलासि बेयो जोंनि फेमिलि आलासि सोंखानांसिगोन ना आलासि सोंनायनि आरो बेनो जाबाय फार्स्ट गिफ्टआ आरो सेकेन्ड गिफ्ट खिन्थु जोङो रायलायखाना लायाखैमोन आरोना माने जाफ्लांबाय आरो जोंबो बुंबाय आरोना ग्रोब जाफ्लांबाय सानैबो जों बेलेगावसो दंखायोमोन नालाय ओमफ्राय मा बायब्रबनो मा मानो बिदिनो जेरावबो मोनाबो जायगाफोराबो मोजाङाव थाया टाइमबो मोना ना टाइमानो आयो बिदिफ्रा किउट थादे मोननैबो आंथ' जि पसन्द जाखाबाय मेरला माहाबा थांबा जोंखौ लोगोआव लांफाबानो जाबाय ने जोंखौ लोगोआव लांफादो आं बे बेगनि थाखाय बेरायनो थांसै बहाबा बेरायनो थांबा बेगखौ लाना थांनानै जोंखौबो लोगोआव लांफादो जों थांनो मोनाबाबो होमबा नोंजों बेस्टि सानैनि गिफ्ट सानैनाबो एखे जाबाय ओमफ्राय गोसानै मिलायबायना ना लोगोफोर माने गोसानै मिलायबाय ओंखायनो आंबो बेग लाबाय बेबो बेग लाबाय जों उनाव बायखांनानैसो मा लाखो बेफोरबायदि रायलायनायावहाय माने बेग लाबाय जाबाय आरो दा पसन्द जामारदोंना हस्सा मोननैबो जि किउटखा ओमफ्राय आं मोननैनि थाखायबो जि हेपि बिराद हेपि थेंक इउ दे सानैबो पसन्द जानायनि थाखाय थेंक इउ पसन्द जानायनि थाखाय थेंक इउ जि होयोबो नोंसोर सानैनिया अके एक्सेप्ट जोंनि फार्स्ट गिफ्ट आरोना जों दंफैखायो नालाय हाबाया गाबोनसो जोङो बिथांनि हाबाखौ ओरैबायदि जाख्रुबनो थाखायनो जोङो सिगां फैग्रोखाबाय आरो ना अमा बेदर बोथिनै जाग्रोखाबाय जों जाखाबाय आरो गाबोन जाबावनोसै बोथिनै जाखाबाय ना जोङो जायै लोगो खालामनानै हरनायसै जाखादोंआनो नै आंथ' अलरेडि लोगोखा बिबो माने सिगाङाव जों बायदिनोमोन आं बायदिनोमोन ओमफ्राय मा जाखो मा मोनजादों बेखौ मोनथिया भिडिअ आंखौसो लोदो नुयो नायना भिडिअ आंखौसो लोदो नुयो हा नों सिगाङाव आंखौसो लोदो नुयो भिडिअआवहाय नङा नोंखौ मोखांखौ फावथुन नुयो आंना मोखाङाव सेस्था ओमफ्राय आंनिया दे माबाफोर बुंनोबा बुंदो बिथांखौ गाबोननि थाखाय बेस्ट अफ लाक होननाय थाबाय आरो मोजाङै जानो मोजाङै जाथोंसै आरोना हाबाया मोनसे कुइसन सोंनो आरोना बेसेबां गोबाव जाखो दे रिलेसनशिपआ खोन्थालाय जोङो रिलेसनशिपआ बेसेबां गोबाव रिलेसनशिप दे जोंनि रिलेसनशिपआ 2027 दायो 2025 जाबाय दायो 9 years जाहैबाय आरो 9 years फाइनालि लोगोफोर वाव 9 years ने 9 years रिलेसनशिपआव थानानै दिनै जाबाय आरो मिशन साक्सेस जाबाय फाइनालि मोनमारबाय हौवाखौ जायखौ लुगैदोंमोन बेखौनो मोनबाय रुजु रुमु अनलायनानै नांलाय खमलाय बिनि गेजेरजों मोजां संसार जालांदो ने बेसांखिनियानो आरोना गाबोन हाबायाव मिनिबायल' थानांगौ एकदमबारे हेपि जानांगौ आरोना 9 years लोगोफोर तुरुला नोंसोरनियालाय माबायदि तुरुला ना फेक जोंनिया उनावहाय थांबाय जों गैथ'आ जोंखौ दायो लाथ'नाङा र' जोंनियाव हाबा सम सफैबा जों साथामनि ग्रुपआवहाय आं फार्स्ट जाग्रोबाय बेनि उनाव नेक्स्टआव बिसोर सानै मिथिलांगोन नुलांगोन लोगोफोर
सोर सासेया जायो ना सानैबो समान जायो मिथिला आरो थाब मोनथोंसै होननानै आंबो विश खालामो गाबोननि दिनाव बिदिब्ला जाथ'बाय ने हाबायाव आरो बिदिनो गाबोन नुलायगोन जोंखौ बिदिब्ला भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर जों साथामनि फ्रेन्डशिपाबो बिदिनो मोजाङैनो थाबाय थाथोंसै थैस' थांस'नि थालांबाय थाथोंसै देनां बुरैबाबो जोङो आलासि जालायलायबाय थानो मोनथोंसै बुरैबा जोंनि गथ' गथायफ्रा नायथोंसै औ देनां नायथोंसै आरोना जों माबायदि लोगोमोन जोंनि गथ' गथाय इयुननि जेनेरेसनाबो आरोना जेन बेबायदिनो मोजाङै फ्रेन्डशिप जानानै थाइसै आरोना बाय बाय गुड नाइट